इलेक्शननि उनाव जेसेबां माने बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव थांहां अबस्थायाव दङ। एमपि इलेक्शननि सिगां खावसे फैगोन आरो उनावहाय खावसे फैगोन। ससे भिडिअ क्लिप्सआवथ' नोंथांमोना नुखाबाय फैगौ लकसभा इलेक्शननि उनावथ' बिपिएफ पार्टिया जोबखासिगोन। बेनि सिगां हाफ पार्सेन्ट जोबखाबाय। बेयो आंनि बुंनाय राव नङा, इएम रनजित बसुमतारी फेरेंगा बिथांनि बुंनाय राव। दिनै बिनि सोमोन्दैनो गुसुंब्लाबो भिडिअ क्लिप्स होनानै नोंथांमोनजों सावरायगोन। लोगोसे दा बावैसो निउस मिडियायाव फेमास जानाय दुलाराय निफु बिथांमोना बिएसइउनिफ्राय खारबोनानै इउपिपिएलआव जयेन जाफैदोंमोन। दा बे दुलारायआ गुबुन फरायसालिमाफोरनि स्टुडेन्टफोरखौ गोबांनो इउपिपिएलआव सोफैदों। बिनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायगोन। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दङ। इएम रनजित बसुमतारी, मोस्ट पावारफुल एन्ड टेलेन्टेड इएम अफ बिटिआर होनोब्ला रनजित बसुमतारीनि नामा गुदब्ला सिगाङाव फैग्रोयो। फेरेंगा बिथांनि नामा, जे बिथाङाबो सासे सोमावसारनाय हाथियारनि जांख्रिथायनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरि। मानिनांगोन बिथांखौबो। खिन्थु बिथाङा नाथाय ससियेल मिडियायाव बेसलेस खोथाखौ बुंनो नागिरो। बिपिएफआलायनो एमपि इलेक्शननि सिगां खावसे जामखाबाय। एमपि इलेक्शननि उनावहाय टटेलि जोबजोबगोन। दायो ओरैनो एसे एनैल' लिडारफ्राबो मोनसे पार्टियावनो ज' फैसिगोन, थारमानि गावसिनि इउपिपिएल पार्टियाव। थांनाय थाङैयाव आंहा बुंनांगौ खोथा गैया। नाथाय ससियेल मिडियायाव जाबादि नंथारै खोथाखौ फोसावनानै होयो बिथाङा, बेसलेस खोथाफोरखौ रायजोनि सिगाङाव दामनानै होयो, बिनि सायावसो फंनैसो बुंनांगौ दं। माथो जों केमेरा खेबनो मिटिंफ्राव थांब्ला बिपिएफआव बबेबा मिलिटारि मेजर, सोरबा एसिएस रिटायार्ड, सोरबा समाज सिबियारि, बिथांमोनासो माथो लोब हाबफैगासिनो दं। लिडारफ्रानो बुरजा हाबफैगासिनो दं बिपिएफआव। आरो बेजों लोगोसे रायजो राजाफ्राबो जयेन जागासिनो दं। नुयो नुनाया इउपिपिएलआवबो रायजोफोरखौ जयेन जानाय बुरजा। नाथाय जे बिथाङा जे बुंदों जोबनो थांगासिनो, नाथाय जोबनो थांनाय पार्टियाव दिनै मानो मिलिटारि जेनेरेल, सोरबा अफिसार गिदिर एसिएस रिटायार्ड, सोरबा समाज सिबियारि, सोरबा गुबुन जनजातिफोरनि दैदेनगिरिफोर, बिथांमोना जगदान जागासिनो दं, जयेन जागासिनो दं बिपिएफआव। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मा बुङो कमेन्ट्स हरलाय आंनाव अननानै प्लिज। ओमफ्राय गावहा फेरेंगा बिथाङा गावनि समस्थियाव 14 नं चिरांदुवार समस्थियाव जेनखागोनखाय मुनमुनजों कन्टेस्ट बे फैगौ बिटिसि इलेक्शनाव परबत जरायावसो दारायनोसै। नैबेयाव गावनियाव जाखाला, जेनखाबाय, नुखाबाय, मिथिखाबाय। ओंखायनो बैयाव जायगा लाहैबाय परबत जरायाव। ना मोननैखौबो देरहा होनो नाजादों सारआ। दे गेलेलायदो, जों खोनासंनायसै पाब्लिकफ्रा सोर देरहायो आरो देरहाखांनायनि उनाव सोर बांसिन हाबा मावगोन बेखौ जों रायजो राजाफ्रानो मोनजाखागोन नालाय। नाथाय बिनि सिगां मा खामानि मावबोखो बेखौसो नायनानैबो रायजो राजाफ्रा भटखौ होगोन। आरो जायनो पाब्लिकनि फारसे, पाब्लिकनि फेभाराव खामानि मावदों बेनिनो रायजो राजाफ्रा होगोन। बेखौ जों क्लियार मिथिखाबाय। आरो बिथांनि बादिब्ला खुनु गोनो गोथोआव दं दासिमबो बिपिएफआ। ओंखायनो केन्डिडेट फोसावनो हायाखै। गावसिनाबो पार्टिया केन्डिडेट दासिमबो पेनेल लिस्टखौनो फोसावनो हाबावाखैसो। मालाय बिपिएफआ पेनेल लिस्ट फोसावखांबाय। दे बेफोर जेबो नङा, नोंथाङा होननाय बादिल' दिन्थिबानो जाबाय। आच्चा, बिपिएफ पार्टिया फैगौ लकसभा इलेक्शननि उनाव जोबमारो ना मायो जों नेनानै थानोसै सार, रनजित सार। बेजों लोगोसे जे दा बावैसो दाख्लैसो सेन्ट्रेल कमिटि बिएसइउनिफ्राय थांनाय दुलाराय बिथाङाहाय माखासे गोबां स्टुडेन्टसफोरखौ लानानै इउपिपिएलआव जयेन जाहोदों।
जेरैहाय BPF बा लैहोर लैहोर गयारि बिथां, कास्टम बसुमतारी बिथांमोननि हाबा मावनायाव सात्रफोरखौ लोब लोब हाबनाय नुदों। बिथांमोननि हाबा मावनायनि गेजेरजों थिग बिदिनो UPPL नियाबो दुलारायनि दैदेननायावहाय माखासे स्टुडेन्टफ्रा UPPL आव हाबफैदों। BPFआ बे टेकनिक्सखौ बाहायदोंमोन। BPFआव थानानै फैनाय नालाय बे टेकनिक्सखौ बिथाङा UPPL आव बाहायफैबाय। राजनितिकनि खाबुखौ लानो बयबो रोंनांगौ, मावथों, खिन्थु गावबागाव सार्थनि थाखाय द्राय नंजोबा, रायजो राजानि सार्थखौबो नायहरनांगोन। बे दुलाराय बिथाङा जे जा हाबा मावदों, जा हाबा मावनानै दिन्थिदों, बिथाङा गाव गोसो होथारनानै मावदों ना मोनसे चेलेन्जजों मावदों बेखौ समासो खिथासिगोन आरो लोगोसे रायजो राजाफ्रा खिथागोन। स' फैबाय थानाय इलेक्सनाव जाय रायजो राजानि साबसिन हाबा मावगोन बेनो जै जागोन। स' अब्ला नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायलांदों नोंथांमोना, अब्लानो क्लियार जागोन। दिनैनि दिनाव दुलाराय बिटिआर हालामाव BPFनि अस्तित्वआ लाथिख' जानो थांगासिनो दङ। MP इलेक्सनावथ' बिथांमोना गावनि अस्तित्वखौ लाखिनो नाजागासिनो दङ गेलेनानै, खिन्थु MPआवबो बिथांमोना गाज्रियैनो जेनखागोन, जायनि जाहोनाव दाबो टिकेट होगोन नांलाय खमलाय जागासिनो दं। 2 नाम्बारा जादों MP इलेक्सननि उनाव जेसेबां माने BPF दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव थांहां अबस्थायाव दङ। MP इलेक्सननि सिगां खावसे फैगोन आरो उनावहाय खावसे फैगोन। गतिके BPFनि सोमोन्दै रायलायनो गोनां बे एफाग्राब दङ होननानै आं साना। स' एसेखिनियाव भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।